हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनानै जासिबाय। नै आंनाव अमाया आदार जागासिनो लोगोफोर बिराद गिदिर देरबोलायगौ नै दाख्लै मासे फानखांबाय 25,000 नि आंनि अमाया बिराद गिदिर देरो। सोरना अमा देरजाया आंनि नामै लाजोब बयबो आंनि नामाव लाबा बिराद गिदिर जागोन अमाया। सोरनाबाफोर अमाया देरजायाखैबा आंनि नामाव लाबानो जाबाय। रैसुमैनि अमा फिसा लायनोसै होननानै बायनायनिफ्रायनो लायखा बिदि नाम लानानै थांखाबानो जाबाय। आंना अमाखौ फानगासेयाव 25,000 22,000 बिदिसो फानखायो। आंनि नाम लाबाथाय अमा देरै गैया। बिनि थाखायनो नोंथांमोनहा जायहा देरजायाखै बे आंनि नाम लानानैहाय अमाखौ फिसिबानो जाबाय। आदार होफैबा आंनि नामखौ मख'बाय था। आरो नामखौ बावदोंबा सोंहरफिनबानो जाबाय आंनि नामखौ बावोबा सोरबाफोर।